खुलुमबाय दुलाराय बाथौ गुथुम जानानै निउस पर्टेल नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम फैबाय थानाय 13 बोसोरारि जथुम्मानि जा सानथामनि हाबाफारि लादोंमोन फैबाय थानाय 2024 इंराजि मायथाइनि 7-8-9 बे हाबाफारिया फावसायनाय जाबाय। भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा गौमा आर'जनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो गोनांमोन, नाथाय अफिसियेल टेकनिकेल उसुबिदानि थाखाय साननैसो फावसायनो थाखाय होदों। आरो दा बाथ्रा जोंनिसिम मेसेज मोननाय बायदिब्ला 20-21 गेजेराव बे साननैनि गेजेराव बबेबा मोनसे सानसेया थिग जानो हागौ, बेबायदि इनफरमेसन हरदों। जों बेनिखायनो खालारखौ थि खालामनो हायाखै, नाथाय बे गौमा आर'जनि जा 50,000 गौमा आर'जनि बे खालारा फावसायबाय। बेयो साननैसोनि गेजेराव जों बेखौ रोखा होगोन रायजो राजा नोंथांमोननो। बेखौ दुलाराय बाथौ गुथुमनि जानानै रायजो राजा बाथौ सिबियारि नोंथांमोननिसिम जों बेखौनो फोसावहरनाय जाबाय। गोजोन्थों। नखर मन्थ्रियाथ' बाहागो लाफैगोन। बेयो अफिसियेल प्राय बाहागो लाफैगोना फाइनाल जाबाय, जोंनिसिम मेसेज मोनफैदों। बे हाबाफारिया मोनसे बर'नि गेजेराव जारिमिन जानो थांगासिनो दङ। मानो होनबा थेलामारा, सनितपुर जिल्लानि थेलामारा मुंख्लं फोथार, बे लेरेरा कसारि, बे जायगाया ओरैनो जारिमिनारिखा। आरो बे बर'नि थाखाय मोनसे जारिमिनारि जानो थांगासिनो दङ। मानो होनबा बर'नि आसार खान्थि, बाथौ धोरोमनि गेजेरजों बे 50,000 गौमा आर'जखौ जे जोङो भारतनि नखर मन्थ्रिखौ बेवहाय हांख्रायनाय लेखा बिथाङा बाहागो लाफैगोन। आरो बेयो जोंनि थाखाय जोबोरै गोजोनथावना बाथ्रा। मानो होनब्ला गोदानै सनितपुर जिल्लायाबो बिटिआर एकर्डजों हाबफाजानाय लेखा बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। आरो बेयो जोंनि गेजेराव मोनसे मोजां मेसेज बर' माहारिनि थाखाय, जे बाथौ धोरोमा मुलुगनां जिथु धोरोम जानो थांगासिनो दङ। आरो बे धोरोमनि गेजेराव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बे 50,000 बे आर'ज गौमा हाबाफारियाव बाहागो लाफैगोना बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोजां। आरो दिनै गोजोन आरो सान्थिनि थाखाय बे हाबाफारिया जानो थाखाय दुलाराय बाथौ गुथुमा बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। नखर मन्थ्रिनि अनगायैबो सोरखौ आलासि हिसाबै बेवहाय गोजोनथाव खौरां, बे भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जोङो आसामनि गिबि मन्त्रि बिथांखौ जों खावलायदोंमोन, जाहाथे जोङो बे भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ सारानो जाहाथे जोंनि हाबाफारियाव बाहागो लाहैनाय बेबस्था खालामना होदों। दा थिग बेबायदि जोङो सावरायनायनि गेजेरजों जोङो रोंगोरा नार्जारि, बे MP बिथांनि नाजानायजों जोङो बाथौनि टिम मोनसे थांनानै जोङो बे मेम'रेन्डाम हैनाय जादोंमोन, बा हांख्रायलाइखौ हैनाय जादोंमोन, जाहाथे बे हाबाफारियाव बाहागो लाहैथारनांगोन। बे लेखायै दा बे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां, बेबायदिनो आरो गोबां आलासिफोर लिंहरदों। आरो बेवहायनो जोङो जोंनि अकल बाथौ सिबियारिल' नङा, बेयाव गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। आरो बे रायदाव आफादजों जथायै खामानि मावगासिनो दङ बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय। दासिम माबायदि लाहार फाहारा सोलिगासिनो? लाहार फाहार सोलिगासिनो दङ। साननैसोनि गेजेराव कमप्लिट जागोन। मानो होनबा जों मोनसे समायना फोथारावनो जोङो थानसालि खालामबाय थादों, बेबो आबुं महर मोनसिगोन। रायदाव आफादा मोजाङै खामानि मावगासिनो दङ। आरो सनितपुर जिल्लानि नखर नखर बे आरो रायजो राजा बिथांमोना आरो जिल्लानिफ्राय गोबां अनसुंथाइ होनायखौ नुनो मोन्दों बे हाबाफारिनि थाखाय। गुड निउज